बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। तामुलपुर बिधान सभा उफ्रा बिसायख'थिनि बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायनो थियारि जाबाय थानाय समावनो नीलमणि राजबंसीया पुलिसजों हमजायो। धेमाजि जिल्ला पुलिसनि गसर नं 254/2015 हेफाजाबजों नीलमणि राजबंसीखौ तामुलपुर पुलिसआ हमो। मख'नो गोनांदि नीलमणि राजबंसीया तामुलपुर बियाबाव उफ्रा बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायनो गोनांमोन। नाथाय नीलमणि राजबंसीया सासे दायनिगिरिसो। बिथांनि हेंथायै तामुलपुर पुलिस थानायाव गोबां गसर दङमोन। तामुलपुर पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला नीलमणि राजबंसीया एटीएम लुथिनाय आरो गोबां गिदिर जाथायफोराव लोब्बा दङमोन। नाग्रिजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय तबिटला गामिनि नीलमणि राजबंसीखौ मैया 8 अक्ट'बर जोबथा बिजाथिलाइ गथायनाय सानखालिनि हराव तामुलपुर पुलिस आरो नाग्रिजुलि पुलिसआ बिथांनि न'निफ्राय हमो। नीलमणिया थांनाय बिधान सभा बिसायख'थि आरो बिटिसिनि 27 नं नाग्रिजुलि बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेबोदों। बावैसो सान सिगां हाग्रामा महिलारिया बुंथिनाय बादियै बिपिएफ दोलोआ बिजेपि दोलोजों लोगो जानायनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायज्लायनाय बाथ्राया थार होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथियो। लोगोसे बिपिएफआ भबानिपुर बियाबाव बिजेपि दोलोखौ मदद होगोन बुंनायनि सायाव गिबि मन्थ्रिया बुङोदि बिपिएफ दोलोआ भबानिपुर बियाबाव मदद होयोब्ला मोजांनि बाथ्रा होनना। नाथाय राजखान्थिनि फोथाराव दानो गोदान बाथ्रा महर सोलायनायनि जेबो बाथ्रा जायाखै होननाबो बुंथिबावो। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि नंखाय राइटिं पेड लाना बिटिसिआव दालालि सोलिदों। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि नंखाय राइटिं पेड लानानै सिनाय मोनै दुथांफोरा ठिकादारफोरनिफ्राय रां खांदों होनना बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ रोखा बुंथियो। डक्टर सांग्रां ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला थांनाय माखासे साननि सिगांनिफ्रायनो नंखाय राइटिं पेड लाना क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फारौगोरा आरो मेलागुरि गामिनि लामा 2016-17 बोसोरनि गोजाम बिलखौ हरनांगौ होनना बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो लिरहरनाय नंखाय राइटिं पेड आरो बिटिसि ओनसोलाव खोमसिनि खाबु लानानै खामानि मावनो नाजानाय दुथांफोरनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव गसर थिसनदों आरो जाथायनि गुबै दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों हमनानै साजा होनांगौ होननानैबो बुंबावो सांग्रां ब्रह्म बिथाङा। दिनै गसाइगाव इउपिपिएल आइजो गांखंनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ जिरायदों। बे हाबाफारियाव इउपिपिएलनि आइजो गांखंखौ गोख्रों खालामनायनि थाखाय बिथांखि लायो। बे इउपिपिएल आइजो गांखंनि जथुमनायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्मआ बाहागो लायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बाहागो लानानै गावनि राइटिं पेडजों सिनाय मोनै दुथांफोरा दालालि खालामनायनि सायाव बिथाङा बुङोदि माखासे सिखाव आरो समाजारि बेरेखा हाबा मावग्राफोरा राइटिं पेडखौ डुप्लिकेट खालामना लानानै फैसा बिदों। बेखौ मिथिनाय लोगो लोगो बिनि सायाव एफआइआर होदों आरो खम समनि गेजेरावनो हमजागोन होनना बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।